आदा जालाखौआथ' जोंजों बहुद सोमोन्दोआनो दंमोन सिनेमा गानायनिफ्राय आरो दिनैहाय आङो आदानि जितु श्राद्धआव फैनानै आङो माने गोजोननायजों लोगोसे दुखुबो मोनदों जे आदाया जे जोंनिफ्राय जानगारलांबाय दा बिनि थाखाय आङो आनान गसाइनाव माने आर'ज गाबो जाहाथे बिनि जिउमाया मोजाङैनो मोजां जायगा मोनहैयो दा जों सानो दा आदा जालाखौ गोमानायाव जोंहा सावथुन मुलुगाव बहुद खहा जादों होननानै आं बेखौ सानो नंगौ आदाखौ जोङो बहुद सनमान होनांगोन आरो आदाया आंजों फनावनो बहुद खोथा रायलायबाय थायोमोन आं फैनानै बेजों लोगो हमनो हास्लाबाबाबो आदाया आंखौ बहुद खोथा फोरोंहरोमोन जे अमर जोंनि सावथुन मुलुगाव बर'नि जितु सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगखौ जों माबोरै लांनांगौ लांनाङा बिनि थाखाय बहुद आंजों बे फनाव रायलायहरोमोन दा बिनिफ्राय जोङो सानैजों जों बे माबाखौनो मा होनो जोंनि सावथुननि जितु माने बर'आ जे बोरै डेभेलप खालामलांनांगौ दा बेखौ जोङो सानैजोंनो रायलायबाय थानाय जायो आरो उनावहाय आङो बेखौ लोगो मोननाया मोनसे माबायाव लोगो मोनबावदों जोंहा बे मा होनो जों गुवाहाटियाव मोनसे माने कमिसन प्रग्रामनि जों सिनेमा बानायदों बे सिनेमा बानायनायाव माने आंजोंखौ ओमफ्राय आदा जालाखौबो लाना थांदों आरो असमियाफ्रा बाहाय जेब्लानाखि माने बर' आरो सावथाल राइट्स जादोंमोन दा बेखौ लानानैनो मोनसे कमिसन प्रग्राम माने दुरदर्शननि मोनसे टेन्डार लानानै बे कमिसन प्रग्राम जायो दा बेखौ खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा बिनि उनावनो आरो लाइफ टाइम एवार्डबो मोननायबो जादोंमोन बेनो लाइफ टाइम एवार्डखौ मुनलाइट मिडियानि गेजेरजों ओमफ्राय जों सानैखौ लाना थांबाय बिसोरो मुनलाइट मिडियानिफ्राय लाना थांनानै ओमफ्राय आदाखौ आङो केयारटेकार हिसाबै बेखौ स्टेजाव बोखांबाय बेनि लाइफ टाइम एवार्डखौबो माने नाजावनानै होबाय आं बेनो दा बिनिफ्राय जोंनि सोमोन्दोआ मोजां मोनसे माबायाव थाबाय थादोंमोन दा नंखायनो आंखौ नागारनो हायामोन बियो मोजां माने बोसोन होबाय थायोमोन जे जोंनि सिनेमाखौ सावथुनखौ जों माबोरै लांनांगौ लांनाङा बिनि भबिसखौ बुंबाय थायोमोन गेजेरजों माने दानि लेजेन्ड जोङो दानि मुगायाव माने लेजेन्डारि होनोब्लाथ' जोंनि जितु आलायारन खालामनायनि जितु सिस्टेम बे सिनेमाया दिनैनि बानायनायजों मिलाया गतिके दानि गथ'फ्रा ओरैबायदि दानि एक्टर एक्ट्रेसफ्रा बहुद गोरोंसै दा नंखायनो दा बिथांमोना जुदि सोरबा सासेया जोंनिफ्राय गोमालाङोब्ला दा बिनि थाखाय जोंहा बहुद खहा जायो बे सोरजिखानाय माने रोंखानाय राखानाय जुदि सासे एक्टर एक्ट्रेसआ गोमालाङोब्ला बिनि थाखाय खहाया जोंहा माने हारियानो खहा जायो होननानै आं बेखौ सानो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जेडि र'डआव थानाय एप'ल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोननो लाबोदों मोनसे गोजोनथाव खौरां एप'ल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोना थैजों सोमोन्दो थानाय गासै बेरामखौनो बाङाय बेसेनाव टेस्ट खालामफैनो हागोन आफां आसामनि गंसेल' नायल' थै आनजाद खालामग्रा मिरु एप'ल' डायगनस्टिक सेन्टाराव नोंथांमोनहा सुगार ब्लाड इउरिन लिभार टेस्टजों लोगोसे गासै बेरामनि लैखोनफोरखौ टेस्ट खालामफैनो हागोन थावनिया जाबाय जेडि र'ड क'क्राझार अपोजिट रिलायन्स पेट्रल पाम्प क'क्राझार आबुङै मिथिनो थाखाय 6001517103 नाम्बाराव सुलाद लानो हागोन एप'ल' डायगनस्टिक सेन्टार क'क्राझार